बेनो जाबाय बजालि जिल्लानि बेन्दोङाव थानाय बालापारा रामारा गामिनि बाथौ थानसालिनि गाहाय खुन्था गायसननाय फोरबो आरो बे फोरबोआव आलासिफोरखौ बेबायदि बरायना लांदों आरो बे फोरबोआव आंखौबो लिंहरदोंमोन बेनिखायनो एसे रायजो राजाफोरजों नुजाथिना एसे मोजां नांबाय आरो बेबायदिनो बरायना लांनानै थानसालिनि दरखङाव नुजाहैबाय आरो गाहाय खुन्था गायसननायनि फोरबोखौ बेखेवबाय। आलासिफोरखौ बेबायदिनो आलो गोजोनै बरायना लांबाय आरो बिनि उनाव सिथा होबाय। मानिजाथाव बालापारा घरामारा गामिनि रायजो राजा आरो हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां आलासि नोंथांमोन गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जोंनि बे हांख्रायनाय लेखा नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन गासिबो मिथिखाबाय जों दिनै बालापारा घरामारा गामिनि जा बाथौ मन्दिर बे मन्दिरखौ लुनो थाखाय गोदोनिफ्रायनो मोनसे सिमां बायदि सानगासिनो दंमोन। बे सिमांखौ दिनै जों मोगथां महर होनो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय जोंनि बालापारा घरामानि जा बाथौ थानसालिनि गाहाय मन्दिर बेनि गाहाय खुन्थिया फबनो जों दिनै लाहार फाहार खालामदों। जों हांख्रायनानै लाबोनाय मानगोनां आलासि बिथाङानो जाहैबाय रामेश्वर बसुमतारी, आजिरा मोननाय चिफ इन्जिनियार लक निर्माण बिफान। बिथाङा जों हांख्रायनाय बादियै जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों। दा दिनैनि जे गाहाय खुन्थिया फबनायनि जा दरखं बे दरखंखौ बेखेवनानै बिथांखौ जों हाबनो थाखाय बिथांखौ जों एसे उनावनो खावलायगोन। बेनि सिगांनो जों आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो सानदों। खुदिया बेखौ बरायबाय। गोजोन्थों। मानगोनां बिथाङा दा जोंनि गोजा फिथाइखौ हानानै हाबलांगोन। बसुमतारी सारा फैनांगौ। बसुमतारीया हमफै नों एसे हेफाजाब खालाम। जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि। जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा सोरजिगिरिनि, जय आफा बोराइ बाथौ दहाय मस्लाखौ नोंथाङा खनबा बाथौनि बिथाङानो जाबाय गाहाय खुन्था बेखेवगिरि आरो गायसनगिरि। बिथाङानो जाबाय मानगोनां पलिन सरगियारि। बिथाङा रेलवे बिफानाव खामानि मावोमोन, दा आजिरा मोनबाय। बिथाङानो जाबाय BKWACनि EM मुस्रि महिपाल बर', मुस्रि आनन्द बर' समाज सिबियारि। मुस्रि कृष्ण कट्ट बर' बाथौ सिबिसुला आरो आजिरा मोननाय फोरोंगिरि। बेबादिनो गासिबो सासे सासेयै गाहाय खुन्था गायसननाय फोरबोआव बाहागो लाबाय।
आंबो एसे बाहागो लाफाबाय रायजो राजाफोरदो बे खुन्था गायसननाय फोरबोआव आगोलनि पुरनायानोमोन दायो गोदानै जासिगोन BKWSनि EM मुस्लिम महिपाल बर'आ दिनै आफादगिरि महरै बे आफादखौ सालायदों बे गोथार बाथौ थानसालियाव दिनै आघोन दाननि गोथार मंगलबार सानाव तालापारा घरामा गामिनि बाथौ थानसालिनि मन्दिरखौ लुफुंजेननायनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय मानगोनां आलासि आरो गासै रायजो राजाफोरनिसिम लोगोसे गासै दैदेनगिरि रादाब बुथुमगिरि गासैनिसिमबो आंनि गोजोन फुंबिलिनि मोजां हामलायनायखौ बावग्रोदों। गाहाय खुन्था गायसनगिरिखौ बेबायदियै मान बावबाय। बेबायदियैनो सासे सासेयै हांख्रायजानाय आलासिफोरखौ मान बावबाय। बिथाङानो बाथौ थानसालिनि गुबै नक्साखौ बानायदों इन्जिनियार बिथाङाबो। नाथाय दिनैनि बे आफादाव जोबजासिम थानो हायासै आंनि असुबिदानि थाखाय, बेखायनो आलासिफोरखौ माथो होस्रानानै एसे थाबनो फैनो गोनां जाबाय। दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। गासैनिबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरबाय आरो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय दे। गोजोन्थों। थेंक इउ भेरि माच। ঠিক আছে।